हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुगासिनो दं सोलिगासिनो थानाय बड' मेजरनि सायाव नट्स होनाय ग्रेजुएसन एबा मास्टार डिग्री मोननैनिबो थाखाय बे जागोन जायफोरनो गोनांथि जादों एबा सिलेबासजों गोरोबनाय मोनदों नोंथांमोना लानो हागोन आरो गोरोबाखैबा नोंथांमोना नेक्स्ट सेमिस्टारफ्राव मोनहैगोन मानोना बेखौनो उन सिगां खालामबाय थायो एबा मडिफाइ खालामनानै होनाय जायो सिलेबास हिसाबै दा बेखायनो नोंथांमोनजों नैबे मोनसे आंनि सिगांनिखौ होनाय जादों बेनिफ्राय बेयाव आं होनाय जादों दा थाम्बनेलाव नुनाय बायदि एसामिस आरो बर' मोननैबो फ'नोल'जिनि बिथिङाव कम्पारेटिभ रुजुथायारि लाबोनाय रुजुलायनाय दा बिनि सायाव बाहाय दङ मोनसे फार्स्टआव नोंथांमोना मोनगोन भावेल माने गारां हांखोनि सायाव असमिया आरो बर' बेयाव गारां हांखोनि सायाव माब्रै गोरोबनाय दङ बबेया गोरोबनाय नङा बेनि कम्पारेटिभ एबा रुजुथाय दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेखौ बेयाव गासै पेज मोनब्रै मोनबाहालागै दंफैयो बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन स्क्रिनशट खालामनाया एसेबां गोरलै जानाय नङा बेखायनो नट गोलाव हिसाबै खेबनाय जाबाय नालाय ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय दङ नोंथांमोना भावेला थांबाय आरो नैबे मोनसे जाहैबाय कनसनेन्ट एबा खौरां हांखोनि सायाव असमिया आरो बर' खौरां हांखोनि सायाव रुजुथायारि लाबोनाय दा बेखौबो नोंथांमोना मोनगोन कनसनेन्टनि बेलायाव बेयो लावसिन जाबावगोन मानो होनोबा खौरां हांखो रिंसारथिफ्रा बांसिन जायो खौरां हांखो आरो गारां हांखोनि बेलायावहाय दा बेखायनो खौरां हांखोनि रिंसारथिफोरनि बेलायाव बर' आरो असमियायाव माया गोरोबनाय दङ माया गोरोबनाय गैया बेखौ कम्पारेटिभ लाबोनाय नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जादों बेयावबो गासै 6-7हालागै पेज दङ बेखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेनिफ्राय मोनसे गासै मोनथाम सोनाय जादों बे जाहैबाय नोंथांमोना दं बर' आरो असमियानि सिलेबल एबा रिंसार जथाय गुबुनबो होननो हागौ सोरबाया रिंसार जथायखौ एबा जेखौ ओंखायनो इंराजियाव होफानाय जादों सिलेबल बे सिलेबलावबो नोंथांमोना असमिया आरो बर' मोननैजों कम्पारेटिभ बेखौ रुजुथायारि नुनो मोननाय जागोन बेबो नोंथांमोना PDF मोनगोन आरो बेनिफ्राय गुबुन थाइजा हथात भार्ब ओमफ्राय प्रनाउन बेफोरबायदिखौ नोंथांमोना मोनगोन लासैनो आरो सिगाङाव जायफोरा आपल'ड खालामखानाय दं बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टनि बेयाव बड' मेजर प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो जाबाय नोंथांमोना नुगोन बासि आरो गैयिफोरखौ लासैनो होलांबाय थागोन सानफा मोनफा दा बेखायनो नोंथांमोना फल' खालामनानै एबा साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोननि जुदि गोनांथि जादोंबा शेयार खालामनानै हो गुबुनफोरनो प्लेलिस्टफोरखौ हाबनानै नाय खेबसे अब्लानो नोंथांमोनहा नोंथांमोननि नांगौखौ मोननो हागोन एसेनोसै गोजोन्थों।